हेलौ लोगोफोर, सोलिफुबाय राय बा कारेन्ट एफेयार्स आयदायाव जों दिनै मिथिनानै लागोन भारतनि हादोरसाफोरनि दानि गिबि मन्थ्रि आरो रायजो बेंगिरिफोरनि मुंफोरखौ। थामहिनबा कारेन्ट चिफ मिनिस्टार्स एन्ड गभर्नर्स अफ इन्डियान स्टेट्स। भारतआव दासान्दि गं 20 हादरसाफोर दं। जम्मु काश्मीरखौ गंनै मिरुआरि खुंथाय ओनसोल थामहिनबा इउनियन टेरिटरि बोखावनायनि सिगां भारतनि हादोरसाया गासै गं 29मोन। बेखौ जम्मु काश्मीरखौ बोखावनानै गंनै मिरुआरि ओनसोल खुंथाय खालामनायनि उनाव एबा इउनियन टेरिटरि खालामनायनि उनाव दासान्दि भारतआव गासै गं 28ल' हादरसाफोर जाफिनबाय। दानिया जोङो भारतनि हादोरसाफोरनि दानि गिबि मन्थ्रि आरो रायजो बेंगिरिफोरनि मुंफोरखौ सावरायदोनि। बेफोरो जायखिजाया बादायारि आनजादफोरनि थाखाय जोबोर गोनांथार। दा बेनिनो अन्ध्र प्रदेशनि चिफ मिनिस्टारा जाहैबाय वाइ.एस. जगनमोहन रेड्डी आरो बेनिनो गभर्नरा जाहैबाय बिश्वभूषण हरिचन्दन। नेक्स्ट, अरुणाचल प्रदेश, बेनिनो चिफ मिनिस्टारनि मुङा जाहैबाय प्रेमा खान्डु आरो गभर्नरा जाहैबाय रिटायार्ड ब्रिगेडियार बि.डि. मिश्रा। दानिया दं आसाम, आसामनि चिफ मिनिस्टारा जाहैबाय सर्बानन्द सन'वाल आरो गभर्नरा जाहैबाय जगदीश मुखी। नेक्स्ट, बिहार, बिहारनि चिफ मिनिस्टारनि मुङा जाबाय नीतीश कुमार, बेनिनो गभर्नरा जाहैबाय फागु चौहान। नेक्स्ट, छत्तीसगढ़, बेनिनो चिफ मिनिस्टारा जाहैबाय भूपेश बाघेल। नेक्स्ट, गभर्नरा जाहैबाय अनुसुईया उइके। दाना दं दिल्ली, दिल्लीया जोंहा हादरसा नङा, बेखौ जोंहा मा बुङो नेशनेल केपिटेल टेरिटरि। बेनिखायनो बेवहाय जुनियै चिफ मिनिस्टार थायो। बेनिखायनो दिल्लीनि चिफ मिनिस्टारा जाहैबाय अरविन्द केजरीवाल आरो बेनिनो गभर्नरा जाहैबाय अनिल बाइजाल। नेक्स्ट, गवा, गवानि चिफ मिनिस्टारा जाहैबाय प्रमोद सावंत। नेक्स्ट, गभर्नरा जाहैबाय सत्यपाल मालिक। बेनि उनाव दं गुजरात, गुजरातनि चिफ मिनिस्टारा जाहैबाय विजय रुपानी आरो बेनिनो गभर्नरा जाहैबाय आचार्य देवव्रत। नेक्स्ट, हारियाना, हारियानानि चिफ मिनिस्टारा जाहैबाय मन'हर लाल खाट्टार। बेनिनो गभर्नरा जाहैबाय सत्यदेव नारायण आर्या। नेक्स्ट, हिमाचल प्रदेश, बेनिनो चिफ मिनिस्टारा जाहैबाय जयराम ठाकुर आरो गभर्नरा जाहैबाय बान्दारु दत्तात्रेय। नेक्स्ट, झारखन्ड, बेनिनो चिफ मिनिस्टारा जाहैबाय हेमन्त सोरेन आरो गभर्नरा जाहैबाय द्रौपदी मुर्मु। नेक्स्ट, कर्नाटका, बेनिनो चिफ मिनिस्टारा जाहैबाय बि.एस. येदियुराप्पा आरो गभर्नरा जाहैबाय वाजुभाई वाला। नेक्स्ट, केरेला, केरेलानि चिफ मिनिस्टारा जाहैबाय पिनारायि विजयन। बेनिनो गभर्नरा जाहैबाय आरिफ महम्मद खान। नेक्स्ट, मध्य प्रदेश, बेनिनो चिफ मिनिस्टारा जाहैबाय शिवराज सिंह चौहान। बेनिनो गभर्नरा जाहैबाय लालजी टंडन। नेक्स्ट, महाराष्ट्र, बेनिनो चिफ मिनिस्टारा जाहैबाय उद्धव ठाकरे आरो गभर्नरा जाहैबाय भगत सिंह कछायारी। नेक्स्ट, मणिपुर, बेनिनो चिफ मिनिस्टारा जाहैबाय एन बीरेन सिंह आरो गभर्नरा जाहैबाय नाजमा हेपतुल्ला। बेनि उनाव दं मेघालया, बेनिनो चिफ मिनिस्टार जाहैबाय कनरेड सांमा आरो गभर्नरा जाहैबाय आर.एन. रवि। बेनि उनाव दं मिज'राम, मिज'रामनि चिफ मिनिस्टारा जाहैबाय ज'रामथांगा आरो बेनिनो गभर्नरा जाहैबाय पि.एस. श्रीधरन पिल्लाई। बेनि उनाव दं नागालेण्ड, नागालेण्डनि चिफ मिनिस्टारा जाहैबाय नैफिउ रिय' आरो गभर्नरा जाहैबाय आर.एन. रवि। दानिया दं उरिष्या, उरिष्यानि चिफ मिनिस्टारा जाहैबाय नवीन पटनायक आरो गभर्नरा जाहैबाय गणेशी लाल। बेनि उनाव दं पुडुचेरी, पुडुचेरीयाबो जोंहा स्टेट नङा, इउनियन टेरिटरिसो बेबो। इउनियन टेरिटरिब्लाबो पुडुचेरीयावबो जोंहा मा दङ चिफ मिनिस्टार दङ। बेनिनो चिफ मिनिस्टारा जाहैबाय पि नारायण स्वामी आरो गभर्नरा जाहैबाय किरण बेदी। दानिया दं पान्जाब, पान्जाबनि चिफ मिनिस्टारा जाहैबाय अमरिन्दर सिंह आरो गभर्नरा जाहैबाय भि.पि. सिंह बादनरे। बेनि उनाव दं राजस्थान, राजस्थाननि चिफ मिनिस्टारा जाहैबाय अशोक गेहलट आरो बेनिनो गभर्नरा जाहैबाय कालराज मिश्रा। दानिया दं सिक्किम, सिक्किमनि चिफ मिनिस्टारा जाहैबाय प्रेम सिंह तामां आरो गभर्नरा जाहैबाय गंगा प्रसाद। बेनि उनाव दं तामिलनाडु, तामिलनाडुनि चिफ मिनिस्टारा जाहैबाय इ.के. पालानिस्वामी आरो गभर्नरा जाहैबाय बनवारीलाल पुर'हित। नेक्स्ट दं तेलेंगाना, बेनिनो चिफ मिनिस्टारा जाहैबाय के. चन्द्रशेखर राव आरो गभर्नरा जाहैबाय तामिलिसाई साउन्दाराराजन। दानिया दं त्रिपुरा, त्रिपुरानि चिफ मिनिस्टारा जाहैबाय बिप्लब कुमार देब आरो बेनिनो गभर्नरा जाहैबाय रमेश बाइस। दानिया दं उत्तर प्रदेश, उत्तर प्रदेशनि चिफ मिनिस्टारा जाहैबाय योगी आदित्यनाथ आरो गभर्नरा जाहैबाय
आनंदीबेन पाटेल। दानिया दं उत्तराखंड, बिनि चिफ मिनिस्टारा जाहैबाय त्रिवेंद्र सिंह रावत आरो बेनि गभर्नरा जाहैबाय बेबी रानी मौर्य। दानिया दं वेस्ट बेंगल, बिनि चिफ मिनिस्टारा जाहैबाय ममता बेनार्जी आरो गभर्नरा जाहैबाय जगदीप धनखड़। जा चिफ मिनिस्टार आरो गभर्नर थानाय हादोरसा आरो इउनियन टेरिटरिया बेखिनियानो। गोजोन्थों।